बायदि बायदि चेनेलाव बयखौबो बरायबाय। आंनि गोसोनिफ्राय फंनैसो। जिउआव बिबान लानो सोलों आरो जेब्ला नों देरहागोन अब्ला नों मोनगोन एबा नोंनि नांगौखौ सुफुंनो हागोन आरो नों जेनोब्ला अब्ला गोबांखौ नों बेजों सोलोंनो हागोन। जिउआव निराशा दाजा, माब्लाबाबो जेरावबो निराशा दाजा, मानोना जिउआ बेनोखा जेरावबो जेंना जेंसि। जेब्लाबो खुसियाव था आरो जायफोरा नोंखौ मेगन सायो एबा नायनो बायो बिसोरनि सिगाङावथ' बांसिन खुसिजों था, नोंनि खुसिया बिसोरखौ फेजेनगोन। जिंगासिनो नाङा मानसिफोरनि बाथ्रा बुंनायजों, मानोना माखासे सुबुंफोराथ' जोनोमनिफ्रायनो नंबां जाबां बाथ्रा बुंबायग्रा। जाय सुबुंखौ फेजेननो हाया बियो बोलोग्राल' नङा, नाथाय बिनि देरहानाया बोलोजों लोगोसे सैनो हानाय गोहो दङ। उन्दै गोसोजों रावबो गेदेर जानो हाया आरो बायग्लिनाय गोसोजों रावबो गसंथानो हाया। गोसोआव लाखि, थांखिया नोंनिब्ला जाफुंहोग्रायाबो नोंनो जानांगोन। थासारिया जेखियानो जाया मानो नों बिखौ मावफुंनांगोन आरो नों सुबुंनि गेजेराव दिन्थिनांगोन, नङाब्ला नोंखौ फोथायनाय नङा। जाय सुबुङा गावनि सायाव फोथायो बिसो गावनि थांखिखौ जाफुंहोनो हायो। सोरखौबा मदद होनो इच्छा जायोब्ला लामाया गावनो गाव ओंखारो, नों थिल'सो खालामनांगौ। लोगो एसे गाज्रि जानायनि गोनांथि थायो, नङाब्ला मोजांल'ब्ला सानफ्रोमबो बाख्नायजागोनल'। सिगांथिं आवगायलांनो माबोरै हागोन? जिउआव गोजोननायल' नांगौब्ला मानसिफोरनि बाथ्राखौ जिउआव गोरलैयैल' एबा साधारन लादो आरो जिउआव माबाफोर थांखि लादोंब्ला जिउनि लामाखौ एसे सोलायदो, थांखिखौ नङा। नोंथाङा अरायबो गोहो खालाम आरो सिगांथिं आवगायलां। मानसिफ्राथ' गोबां मिनियो, थेवबो खोमा दाहो, मिनिनायाथ' इसोरखौबो मिनियो, अब्ला जोंलाय मानसिसो। जेंनायाथ' जोंखौ अरायबो बोजबो, मानोना जों माखौबा नाजायो। जायफोरा उदाङै थायो बिसोरनावथ' जेनिबो जेंनायानो थाया, मानोना बिसोरो जेखौबो मावा। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांनि गोसोआव एसेबो साबजानाय मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो कमेन्टआव फोरमायहरदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों।